आं हयले खानायखौ क'क्राझार टाउनाव सिनजाला। सिबिनां रायजो राजाफोर, आं मानि थाखाय आंनि खानायखौ क'क्राझार टाउनाव सिनजाला होनदों नोंथांमोनहा मिन्थिगौ ना? जोंनि क'क्राझारनि मानसिफ्रा बिराद माहाजोन जाजोब्बाय। बयनावबो खरर खरर जाबखो जाबखो थाखा दंसै। ओंखायनो रावनावबो देहायाव नांला। दा जों बुंनो थाङोबा बिराद लासिंसिं जोंनि बे क'क्राझार टाउनाव खानाय सिननायनि सबसे खमसिनानो 100 रुपिस, 100 रां। बाब्रे बा, बबेबा जायगायाव दं नामा जोंनि आसामाव बा नर्थ इस्टआव खानाय सिननायनि सबसे खम दामानो 100 रां, 100 रुपिस। बेखौ खाल' जोंनि क'क्राझार टाउनावल' नुनो मोनगोन। मानि थाखाय 100 रां होनो थाखाय रावबो गिया। माहाजोन जाबाय, थारमानि बिराद डेभेलप जाबाय जोंनि क'क्राझार टाउनाव मानसिफोरा। मालाय गोबांथार मानसियानो बायह्रानिफ्राय रां मोनो, बिनि थाखायनो देहायाव नांस'आ। दा बिसिनि थाखायनो गोरिब गुन्द्रा जै हाजिरा खामला मावनानै जाग्रा बिसोरबो थैफानांगौ। जायफ्रा गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै सामफ्रामबो हाजिरा मुजिरा मावनानै जायो, बे गोरिब गुन्द्रायाबो थैफानांगौ। रावनावबो देहायाव नाङा दि बे खानाय सिननायनि दामखौ 100 रुपिसनिफ्राय 50 रुपिसाव लाबोफिननांगौ। लकडाउनावथ' गैला, खुलिफिनबाय। होनब्लाबो मानो जोंनि बे गिदिर गोलाव माखासे दैदेनगिरिफ्रा मानो देहायाव नांस'वाखै? बे खानाय सिननायनि दामखौ मिन्थिदोंना मिन्थियाखै? मानो दाबो खमायनो नाजायाखै? मानो डिस्ट्रिक्टनि मेजिस्ट्रेट एबा डिपुटि कमिशनारनो मानो रावबो बे खोथाखौ खिन्थायाखै? आंथ' जेबो नङा, आं सासे नर्माल मानसि, आंहा जेबो खालामनो हाया। आं आसा खालामबाय बे भिडिअ'नि गेजेरजों सोरबा नङा सोरबा सासेया बे भिडिअ'खौ नुनानै देहायाव नांनानै बे क'क्राझारनि खानाय सिननायनि बे बेसेनखौ 50 राङाव लाबोफिनो होननानै आं आसा खालामबाय। नोंथांमोनहा अननानै बे भिडिअ'खौ जेसेबां शेयार खालामनो हायो खालाम ससियेल मिडिया प्लेटफर्माव। आरो गिदिर गिदिर मानसिफोरनो, साख्रि आवलाफोरनो, अफिसारफोरनो बा सोरबा आफादनि दैदेनगिरिफोरनो बे भिडिअ'खौ देखायना हो। बिनि थाखायनो आं दिनै आंनि खानायखौ क'क्राझार टाउनाव सिनजायालासिनो आं चिरां जिल्लायाव फैनानै सिनजानो नागिरदों। बे मालिबिथा होननाय हाथायाव जोंना नै सासे फंबाय, बेबो बर'आनो, फैलाव बसुमतारी। बिथाङा दि मारै मारै बे खानाय सिनखो, दा जों बेखौ बिथांनिफ्राय मिन्थिनानै लागोन लासै लासैनो। दे सिनलांदो आरो जोङो मिन्थिलांसिगोन सिगाङाव मा मावोमोन मायोमोन। ओरैनो फंबाया सिगाङाव मा मावोमोन? आं सिगाङावथ' बेंगलराव थाङोमोन। बेंगलराव थायोमोन? ओमफ्राय मा मावोमोन बेंगलराव? हटेल रेस्टुरेन्टाव थालाबायोमोन। बेनिफ्राय नोंखौ बबे जिनिसा थुलुंगा होआ दा बे खानाय सिननाय खामानिखौ लानो थाखाय? सार, औ, जेबो खामानि मावनो मोनैखाय आं ओरैबो सहाया जाबाय दा। औ, ओमफ्राय दा बिदिनो खानायखौ सिननाया मोजां जानोसै दा होननानै। औ, खानाय सिननायबाय। सिगाङाव बबेहाय सिनामोन नों ओरैनो? गामिफ्राव सिनलाबायोमोन। गामिफ्राव सिनलाबायदोंमोन? बेंगलरावबो लोगोफोरखौ सिनलाबायोमोन। बेनिफ्राय दा फंबाया दि बे खानाय सिननाय हाबाखौ प्रफेसनेल हिसाबै लाबाय, दा बिसिबां बोसोर जाखो? दा 2 इयार्स। 2 इयार्स जासिगोन। होमबा 2018 निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन। दे जों सिनलांबाय थानोसै बेनिफ्राय लासै लासै। दा बे जेला नों प्रफेसनेलि सिनजेनदोंमोन होनबा नोंनाव मा मा दंमोन? बेबायदि न' सिङाव सिनदोंमोन ना बाहेरायाव अपेनलि सिनदोंमन? फार्स्ट टाइम बाहायनो सिनफैखादों? बे रुमावनो। ओमफ्राय बेसेबां इनभेस्टमेन्ट ओरैनो खरसा खालामामोन फंबाया? बे खेमसिखौ बायनायाव आं ओरै गुबैनो 2000 फैसा बिहरदोंमोन। 2000 थाखा लानानै खेमसि बायबाय, खानजं बायबाय, आयना बायबाय। औ, खेमसि गंनै। दा बेजों स्टार्ट। दे सिनलांदो दे। ओरैनो फंबाय सानसेयाव साबसे मानसि सिननो हायो? सानसेयाव 20 जन 25 जन हायो। 20 जन 25 जन। दासिम मेक्सिमाम सानसेयाव बेसेबां सिनफेरखो? सानसेयाव बिदिनो 1000-1200 थाङो। नङा, मानसिखौ होनदां। मानसिया दा? औ, दासिम मेक्सिमाम 30 जन 40 जन बेसेबां सिनफेरनो हाखो मेक्सिमाम? 30 जन बायदि थांबाय। 30 जन। ओमफ्राय बेसेबां लायो सासेयाव? 50 थाखा। 50 थाखा। होमबा 1500 रुपिस खामायनो हायो नोङो 30 जन सिनबानो। नोङो हाजिरा खामला मुजिरा मावबाथ' बेसेबां? 300
400 एखमबा मेक्सिमाम 500 खामायबाय दा नोंथांमोनहा खोनानो मोनबाय फंबायनिफ्राय बाजार दिनावहाय बिदिनो 1500 थाङो आरो औ 1500 1500 औ औ होमबा नोङो एभारेज 1000 खौ न' सिङाव आरामनो थानानै स्टेन्डार्ड मावनानै नोङो 1000 खौ खामायनो हायो होमबा नोङो मासाव लादो खमसे खम 40-45 हाजारा खामायनो हाखाबाय नङा होमबा नों खामला मुज्रा मावबाथ' मोना बिदिखौ आरो खामानिखौबो एखमबा मोनो एखमबा मोना बेनिखायनो जोंनि बर' हारियाबो बे खानाय सिननाय प्रफेशनखौ सिरियास लानांसिगोन आरो दा बिदिनो गोबांथार ओंखारहांबाय फिसा फिसा हाथाय बाजाराव सिनग्रा गामिनि एसे खना खनायाव जों दा बे टाउनथिंबो फैनो एसे नाजानांसिगोन आपग्रेड खालामनांसिगोन लासैनो आरो जोंनि जेसेबांखि बर' हारिफोर दं बिसोरबो एसे नाजानांगोन एनकारेज खालामनो थाखाय सोरबाफोर जुदि 10 फेल जानानै दं बा 12 फेल जानानै दं बिसोरखौ एनकारेज खालामनो थाखाय आरो बिदिनो गोबांथार दाब दाब जायगायाव जाहाथे जोंनि बर' हारियानो बेबायदि हाजामनि दखान खुलिनानै खामानिखौ मावो नोंथांमोनहा खोनानो मोनखाबाय सानसेयाव बेसेबां खामायनो हायो आरो नोङो उनावहाय रोंलाङोबाथ' मासाज खालामनो हाबाय नङा होमबा फेसियेल खालामनो हाबाय बेनिफ्राय खानाय कालार होनो हाबाय बिदिनो एक्सट्रा इनकाम आरो सेभिंनिबो दारि सिननायनिबो मोजांथार खामायनो हायो दा आङो आसा खालामबाय जोंनि क'क्राझारनि गिदिर गोलाव मानसिफ्रा बे जोंनि बे क'क्राझारनि खानाय सिननायनि दामखौ खमायना होफिनसिगोन होननानै फंबायाथ' जेबो ट्रेनिंबो लायाखै गावनो हारसिङै लोगोफोरखौ सिनलाबायना रोंनाय दा फंबाया मा खालामनांगौ नोंनि दखानावबो सोरबा गथ'फोर इन्टारेस्टेड दंबा दोनफानो हायो माने फ्रियाव ट्रेनिं होनाय थाफानानै बिदिनो फिसा फिसौ दारिफोर हनाय माबानाय ना दारिफोर हनाय आरो सोरखौबा खानाय सिननाय मानसि नायै बे बिहारिफोरनि दखानावबो बिदिनो बिसोरबो ट्रेनिं लाया गावसिनि सेलुनाव मा खालामो बिसोर गामिनिफ्राय गथ'फोरखौ लाबोनानै दोनफैयो बिदिनो सासे सानै बेनिफ्राय 5 मास 6 मास थाहोबाय बिदिनो मालाबा दारि हहोबाय मालाबा सोरखौबा खानाय सिनहोबाय बेबायदिनो लासै लासै रोंलांनानै बिसोर मा खालामो इन्डिपेन्डेन्टलि गावनि अन माने सेलुन खुलियो दा जों बर'फ्राबो बिदिनो सोलोंनो नाजानांसिगोन आरो जायफ्रा अलरेडि बे खानाय सिननाय प्रफेशनखौ लाखाबाय बिसोरबो बिदिनो माने एनकारेज होनांगोन गामिनि सोरबाफोर गथ'फोर सोलोंनो गोसो दङबा बिसोरखौ बिदिनो लाफानानै फोरोंलांफानाय आरो बिनिफ्राय आपग्रेडबो खालामलांनो नाजानांगौ दा फंबायाथ' बे जायगायाव खानाय सिनबाय बेनिफ्राय बङाइगावफ्राव बा काजलगावफ्राव बा क'क्राझारफ्राव बा बिजनीफ्राव बिदिनो दावखोलांनो नाजानांगौ बेनिफ्राय बे फंबायनि दखानाव आरो सोरखौबा सोनानै दोननांगौ बेबायदिनो माने आपग्रेड खालामलांनो नाजाबाय थानांगौ आरो साबसिननिफ्राय हामसिन फंबाया खानायखौथ' बरिया सिनखाबाय नुखाबायना सेंग्रासिन जालायबाय बेनिफ्राय जोंहा जियन नार्जारी हाय जियन नार्जारी जियन नार्जारी बिथाङा जों बयनिबो थाखाय मोनसे मोजां खौरां फोरमायनो नागिरदों बेनो जाहैबाय सोरबाफोर मेट्रिक फेल जानानै एबा मेबि 12 फेल जानानै एबा मेबि ग्रेजुवेट बिनिफ्राय आनएमप्लयड जेबो खामानियानो गैया बेखार थालाबायनानै दङ जायफ्रा गोजानाव न'आव फैनांबाय ओमफ्राय दा गोजानाव थांफिननो हाला सोरबा साननायबो थानो हागौ जेनेबा लकेलफ्रावनो माबा मोनसे ट्रेनिंबो लानानै मावसिगौ साननाय दंबा दा बेनि थाखाय बिथाङा माने स्किल ट्रेनिं होनो नागिरदों बेनो जाहैबाय खानाय सिननायनि ट्रेनिं बेयो जाहैबाय 30 डेजनि थाखाय मास मोनसेनि थाखाय बाहाय फ्रि अफ कस्ट जागोन आरो जानायबो मोनजाबावगोन सानफ्रोमबो लान्च मोनजागोन दिनावहाय माने लान्च खेबसेखौ जाहोगोन फ्रि अफ कस्ट ट्रेनिंआबो फ्रि अफ कस्ट लान्च ओंखाम जानायाबो फ्रि अफ कस्ट सानसेयाव खेबसे बेनिफ्राय ट्रेनिंखौ होगोन मालिबिथा चिरां डिस्ट्रिक्ट माने डाइरेक्ट सापागुरि बाया सापागुरि हाग्रामा ब्रिजजों सिदा फैनांगौ 45 किलोमिटार बे मालिबिथाया दा
बे ट्रेनिं होनायनि थाखाय 30 पार्टिसिपेन्ट्स नांगोन 30 पार्टिसिपेन्ट्स मोननाय लोगो लोगो बे ट्रेनिंखौ स्टार्ट खालामगोन बिनि जयनिं फिस नाङा 30 डेज ट्रेनिं होनायनि उनाव सार्टिफिकेट होगोन बेनिफ्राय सोरहाबा रां रुफा गैयाबा जुदि फिसा बिदिनो सेलुन खुलिनानै जानायनि गोसो दंबा बिसिनि थाखाय बेंकआवबो लननि थाखाय लिंकेज खालामना होगोन आरो लनखौ गोरलैनो मोननानै बिसोरो गावनि सेलुन खुलिनानै लकेलावनो बे हाबाखौ मावनानै जानो हागोन दा बिनि थाखाय आङो कन्टेक्ट नाम्बारखौ डिटेल्सखौ होसिगोन बिथां जियन नार्जारिनिफ्राय माने जोंनि गामिफ्राव खना खना बहुत गोरों मानसि थायो टेलेन्टेड खिन्थु बिसोरो शो खालामनो लाजियो कन्फिडेन्स गैया बिदि जायो ओंखायनो आं खावलायो सोरबा 50% 70% गोरों खाबाबो फैदो फैना नोंथांमोनाबो नोंथांनि गोरोंखौ शेयार खालामदो बेजों लोगोसे सार्टिफिकेटखौ लानो हागोन दा गोबांथार जोंनि बर' सेंग्राफ्रा गामिफोराव खानाय सिननायखौ अलरेडि रोंखायो सोरबा साननो हागौ है मानो सोलोंनांगौ आंहा अलरेडि रोंखागौ बेबायदि दुगा जानो नाङा सोलोंनाया जोबनो रोङा थैबासो जोबबाय थैयागौमानि सोलोंनाया जोबा बिनि थाखायनो दुगा जानो नाङा नोंथांमोनहा रोंखाबाबो फैनानै सोलोंफैनो हागोन आरो माखासे थिउरि दङ बेफोरखौबो सोलोंनानै लानो हागोन बेनिफ्राय आरो प्रेक्टिकेल खालामनो हाबावगोन मा होनबा एक्सपार्ट मानसिया फैनानै ट्रेनिं खालामफैगोन माखासे नलेज लानो हाबावगोन बेनि थाखायनो नोंथांमोना फै पार्टिसिपेट खालामफै बेनिफ्राय सार्टिफिकेट मोनगोन सार्टिफिकेट मोनखांनायनि उनाव लनबो मोननो गोरलैसिन जागोन दा बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं बे स्क्रिनाव होनानै दोनसिगोन नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामदो बिथां जियन नार्जारिखौ आं दा बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै जय बर' हारिनि जय